स' लोगोफोर दा बेयाव जिखिनि थाव दंमोन बेयो जोब्बाय बेयाव 1 लिटार माय गड आनबिलिभेबल नोंथांमोना सोरबाफोर माइलेजनि थाखाय लानोबा लानो हागोन आरामसे So hello everyone, welcome back to my YouTube channel Bidin Moto Vlogs. I hope guys all are doing well. So आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय. दायो आङो आंनि बाइकखौ माइलेज टेस्ट खालामनो नागिरदों 1 लिटार थावजों बेसे गोजान थांनो हायो बेखौ. So दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम. So लोगोफोर दायो आङो बाइकआव जिखिनि थाव दङ बेखौ सालायनानै फोजोबग्रोनोसै ओमफ्राय ट्रिपखौ जिर' खालामनानै गोदान थाव सोनानै नायनोसै. जोंखौ लाखियालै लाखिनाय नङा थ' लोगोफोर सासे हेलमेट गैयिनि गिबावगौ पुलिसफोरखौ लाखिजानो बबेबा जायगा जोबखो स' लोगोफोर दा बेयाव जिखिनि थाव दंमोन बेयो जोब्बाय ओमफ्राय दा आं बेयाव गोदान सोनोसै स' लोगोफोर दायो आं बेयाव 1 लिटारखौ सोला 1 लिटारखौ सोयोबा न' मोनहैनायाव जोबोस्लाबनाय नङा बेनिखायनो आं आधा लिटार सोनोसै होमबासो न' मोनहैनायाव जोबहैगोन बियो दायो आङो ट्रिपखौ जिर' खालामसै दायो आङो ट्रिप 2 खौ जिर' खालामबाय ओमफ्राय नायनोसै आधा लिटार थावजों बेसे गोजान सौहैयो माइलेज टेस्ट खालामनो जा लामा मोजाङै फैलायबाय जों हाइवेखै आइ थिंक हाफ लिटारजों 23-24 किल'मिटार थांनांगौ थाङाबो जानो हानाय जायखिजाया आंनि आन्दाजाव आरो स' नायलांबाय थादों होनबानो मिथिगोन आरोना बेसेबां थाङो बांद्राय स्पिडआव थाङा जोङो 50-60 बेयाव थांगोन स' लोगोफोर दायो 16.9 किल'मिटार थांबाय न' मोनहैबाबो जोबबावनाय नंबावा खोमा हाइवेआव जोबबोगोन सानबाय जोबबावाखै हाइवेआव गामियाव फैबावबाय दा गामि सिङाव ओमफ्राय दाबो न' मोनहैनायाव जोबबावनाय नंबावा खोमा 23 किल'मिटार वाव आरो बेसेबांबा थांबावगोन सल'फोर आं माब्लाबाबो सानाखैमोन आरोना 220खौ बेबायदि माइलेज होगोन होननानै 29
नोंथांमोना सोरबाफोर 220 खौ लानोबा आरो माइलेजनि थाखाय लानोबा आरामसे मेगन मिसिबनानै लानो हागोन बन्द जाबाय 30.1 ओके जाबाय दे आं बेखौ स्टार्ट खालामला 30.1 गाइस ओमफ्राय आधा लिटार थावआव 30.1 ओमफ्राय बेखौ प्लास खालामबावबा 2 लिटार 30.1 प्लास 30.1 बा स' गाइस बियो 1 लिटाराव 60.2 किल'मिटार होगोन माय गड आनबिलिभेबल नोंथांमोना सोरबाफोर माइलेजनि थाखाय लानोबा लानो हागोन आरामसे 60.2 किल'मिटार 1 लिटार थावआव आरो हारसिं फैबा 1 किल'मिटारबाबो बारा होबावगौमोन जों सानै फैदोंना स' ओमफ्राय दा आङो एक्सट्रा थाव लाबावनाय दंखायो बेखौ सोनोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय आरो चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओके गाइस बाय बाय